नोंसोर नुवाखै नामा रायजोफोर आदा माइदोमा लागायजाबायनो माथो फेसबुकआव भाइरेल जालाबाय थादों माथो होसावलाबाय थादों माथो मैदोम बसुमतारी लागायजाबायनो माथो मैदोम बसुमतारी आरोना बे लोगोफोर बुजानाया इनि हिन्जाव गोसथोनानै बोरै जादों होनखो होजाबाय आरोना नै मोनथिबाय माथो बेफोर जाहैबाय आपग्रेड मोनथिबाय जोंनि नैबे दानि जुग दानि मुगा होनदों जायखौ मोनथिबाय साइन्सनि मुगा होनोब्ला नोंथांमोना माखौ बुजियो फाग्ला बारे साइन्सनि मुगा होनना सानना लाब्रा बेफोरखौ बांद्राय बे खर' माथायाव लानानै लाब गैया मोनथिबाय रायजोफोर बेनो आंनिफ्राय